2025 যেটো বিটিসি নির্বাচনের যেটো ক্যান্ডিডেট এটো আমি অতি সোনকালে ঠিক কৰিম বুলি আজি আলোচনা হৈছে আৰু জনে জনে খেলিব ইচ্ছা আছে অহাকালি পৰাই টিকিটটো বিচাৰিব পাৰিব আৰু ফিজটো 2 লাখ চেকত দিব লাগিব এটো কেছ টাকা নহয় বাইছে আমাৰ দলত মানে ডোনেশন দিব লাগে জনে জনে ক্যান্ডিডেট বিচাৰিছে এইটো জানুৱাৰী মাহৰ 15 তাৰিখৰ ভিতৰত হেক দিনা ইয়াৰ ভিতৰত যিসকলে ইলেকশ্যন খেলিব বিচাৰিছে বিপিএফ দলৰ হৈ এইটো জানুৱাৰী 15 তাৰিখৰ ভিতৰত কিবাটো এপ্লিকেশনটো দিব পাৰিব ইয়াৰ পিছত নোৱাৰিব नोंथांमोना खोनाबाय जानो हागौ जे हाग्रामा महिलारिया जे बुंथिदों जे बिथाङा जे 2 लाख रां लानानै फैगौ बीटीसी बिसायख'थि 2025 मायथाइयाव बीटीसी बिसायख'थि जागोन बे बिसायख'थिनि थाखाय बिजाथिलाय होनाय जे बाथ्रा थामहिनबा गथायनायनि बाथ्राखौ बिथाङा बुंथिदों नोंथांमोना सिगाङावनो खोनाबाय आरो थिग बेबायदिनो बा बे बाथ्राखौ लानानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बरुवा गोख्रों फिन जाथाय होदों जे 2 लाख रां लानानै बीपीएफआ जुदि बिजाथि होयोब्ला नोंथांमोना सानदों दे बे समाव बीपीएफ राजखान्थि हान्जानाव बेसेबां गिदिर बाथ्रा साननो हानाय गोहो दं बिथांमोननियाव होनानै गोख्रों फिन जाथाय होदों बिथां बीटीआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बरुवा बिथाङा बुंथिदों जे बे समाव राजखान्थियारि बिथिंखौ बा नैबे समाव राजखान्थिखौ बायलाय फानलाय बेफोरबायदि खालामनाङा होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बीटीआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बरुवा बिथाङा बुंथिदों जे बे समाव राजखान्थियारि बिथिंखौ बायलाय फानलाय खालामना नाङा होननानै बाथ्रा बुंथिदों आरो बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावदों जे बे समाव बीपीएफ राजखान्थि हान्जाया बेसेबां बिथांमोनाव साननो हानाय गोहो दङ बेखौबो साननो गोनां बे समाव सासे दैदेनगिरिखौ थामहिनबा राजखान्थियारि दैदेनगिरिखौ मोजां जाय जयगता गोनां दा थामहिनबा आबुं जायनियाव मोजां खुंथाय खालामनो हागोन बा थामहिनबा दैदेनगिरि बै दैदेनगिरिफोरखौ चान्स होनांगौ होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बीटीआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बरुवा बे समाव दैदेनगिरिखौ थार दैदेनगिरिखौ आरो मोजां दैदेनगिरिखौ रायजोनि थाखाय खामानि मावगोन बायदि सुबुंफोरखौ बे समाव चान्स होनांगौ होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बीटीआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बरुवा आरो राजखान्थियारि बिथिङा बायलाय फानलाय जानाङा होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बीटीआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बरुवा जे बे समाव हाग्रामा महिलारिया जे बुंनाय बाथ्रा हाग्रामा महिलारिया गावनो रोखा बाथ्राखौ बुंथिदोंमोन जे बे समाव बीपीएफ राजखान्थि हान्जानि थाखाय बिथाङा अफार होदोंमोन थामहिनबा जाय बिजाथि जानो गोसो एमसीएल ईएम जानो गोसो फैगौ 2025 मायथाइयाव बिथांमोना आर'जलाइ गथायनांगोन फैगौ 15 जानुवारिनि गेजेरावनो बिथांमोना आर'जलाइ खालामनांगोन आरो बेनि उनावब्ला बे समाव बिजाथिलाइखौ लानाय नंला थामहिनबा आजावनाय नंला होननानै बिथाङा बुंथिदोंमोन आरो बे बाथ्राखौ लानानैनो बिथां बीटीआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बरुवा फिन जाथाय होदों दे राजखान्थियारिखौ बायलाय फानलाय खालामनो नाङा आरो बे समाव बिथाङा राजखान्थियारि बिथिंखौ बाजार बायदि बिथाङा बाहायनायखौ नुनो मोनदों होननानै बाथ्रा बुंथिदों बीटीआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बरुवा आरो बे समाव जाय दैदेनगिरि मोजां दैदेनगिरिफोरखौ चान्स होनांगौ जाय मोजां दैदेनगिरि आरो रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावगोन गोरों सुबुं दा बेफोर बिजाथिफोरखौसो चान्स होनांगौ थामहिनबा बे समाव खाबु होनांगौ होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बीटीआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बरुवा আমি নতুন প্ৰজন্মকো প্ৰাধান্য দি আছো আমাৰ বিধায়কত কোন আছে জলেন दैमारी ডাঙৰীয়া আছে এটা যুৱ ইয়ং এনাৰ্জেটিক এজন ইউথ হয় লৰেন্স ইছলাৰী ডাঙৰীয়া আছে বহুত ইউথবিলাকে আছে আমাৰ তাত আজি নতুন ইউথ আহিছে বিভিন্ন জনগোষ্ঠীৰ ইউথবিলাক আহিছে উইলছন হাজদা আছে বহুতে আছে সব নতুনবিলাকে আহি আছে পুৰণিবিলাককো ৰাখিব লাগিব নতুনকো ৰাখিব লাগিব কিন্তু যিটো ৰাজনৈতিক বজাৰ আৰম্ভ কৰিছে বিপিএফে এনেকা যদি মাৰ্কেটিং কৰে এনেকা যদি প্ৰফেশ্যনেল পলিটিক্স কৰে তো ৰাজনীতিটো এনেকুৱা লাইনতে যাব ৰাজনীতিটো কিনা বেচা হ'ব নালাগে ৰাজনীতিটো দাম দৰ হ'ব নালাগে ভাল ব্যক্তিজনক টিকেট দিব লাগে ভাল ব্যক্তিজনক সুযোগ দিব লাগে আৰু হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়ে যিটো মাৰ্কেটটো ওপেন কৰিলে তাতে আপুনি গম পাই গ'ল যে হাগ্ৰামা মহিলাৰী কিমান চিন্তা কৰিব পৰা এজন ৰাজনীতিক নেতা হয়